खुलुमबाय आं मुनेन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय दिनै आं नोंथांमोननो दिन्थिनो लादों बाक्सा डिस्ट्रिक्टनि सुबंकाटा लकेलिटीनि बेन्दोङाव थानाय मानासनिनो मोनसे बे पार्ट बेयो जाहैबाय पिकनिक स्पट चौकी स' नैबे समाव आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नैबे मानासनि चौकी बेसिम फैदों बेयो इन्ड' भुटान बर्डार बे नैबे गेटनिफ्राय आं गासै 5 किल'मिटार सिंथिंजाय हाबलांबानो बे भुटान चौकीखौ नुनो मोनसिगोन बेयो पिकनिक प्लेस लोगोसे जोबोर फेमास स' नोंथांमोननो दिनैनि बे ब्लग भिडिअ आं चौकीनि गासै नुथायखौ दिन्थिगोन लोगोसे बेयो मानासनि चौकी इक' टुरिज्म ससाइटिनि बेन्दोङाव गोग्लैयो लोगोसे नैबे समाव बेवहाय चेक गेटआव रेजिस्ट्रेसन जागासिनो दङ गारिफोरनि लोगोसे बेवहाय गासै डिटेल्सखौ होदों आंबो पारमिसन लाखांबाय स' आं बाइकजों फैदों स' नोंथांमोन आं फोरमायना होनि बासाव गासै 400 रां मिनि बास 350 सुम' बायदियाव 300 काराव 200 अट' रिक्सायाव 150 मटर साइकेलाव 40 स' आं मटर साइकेलनि पारमिसन लादों नोंथांमोननो दिन्थिदों नैबेबायदि नोंथांमोना बेसिम फैयोब्ला गिबियावनो पारमिसन लानांगोन स' राइट नाव नैबे गेटनिफ्राय आं मिन्थिनायाव 5 किल'मिटार हाबलांबावबानो जों चौकीसिम मोनहैगोन स' नोंथांमोना दिनै नायलांदो बे बाक्सा जिल्लानि सुबंकाटानि साखाथियाव नांजाबना थानाय नैबे मानासनि मोनसे पिकनिक स्पट बेयो जाहैबाय चौकी स' थौ जों बिदिब्ला गेटनि सिंथिंजाय गासै 5 किल'मिटार हाबलांनानै नोंथांमोननो गासै नुथायखौ दिन्थिनि स' गासै नायगिरि लोगो नोंथांमोना नुगासिनो दङ नैबे चौकी पिकनिक स्पटआ बेयो मानास हाग्रामानि बेन्दोङावनो गोग्लैयो लोगोसे बेयो बाक्सा जिल्लायाव दासान्दि जोबोर मुंदांखा लोगोसे गासै नायगिरिनि गोसोखौ बोहोनो हादों बे चौकीया बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बे भुटान हादोरनि साखाथियाव नांजाबनानै थानाय बे हाजोफोरा लोगोसे बेवहाय नैबे समाव गोबां जायगानिफ्राय दाब जायगानिफ्राय गोबां दावबायारि लोगोसे पिकनिक जागिरि बिथांमोना बेसिम फैदों बेयो सुबंकाटानि साखाथियावनो लोगोसे नोंथांमोननो बावैसो सिगाङाव मेन गेटखौ देखायदोंमोन बे मेन गेटनि जोहै नोंथांमोना हाबबोनानै गासै 5 किल'मिटार जानथायाव नैबे माने हाग्रा आरो हाजोजों बुंफबनाय नैबे गुवार एरियायानो चौकी लोगोसे बेवहाय जोबोर खम समनि गेजेरावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ गोसो बोहोनो हानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बेवहाय मिथिंगायारि समायना नुथाय लोगोसे बेनि साखाथिजा गंसे भुटान हादोरनिफ्राय दैमा बोहैबोदों स' नैबे समाव बेनि नुथाया जोबोर समायना मानो होनब्ला बेयो मिथिंगायारि नुथाय नोंथांमोना सुबंकाटानिफ्राय थोंजों साहाजों बेसिम सफैनो हायो स' थांलाय फैलायनि कमिउनिकेसना मसलपुर जानानै नोंथांमोना बेसिम सफैनो हायो निकासिया थोंजों फोनांजाबनायनि राहा लोगोसे बेवहाय बे चौकीसिम फैनो थाखाय निकासिथिंनिफ्राय मोननै लामा जायो मोनसेया दारागाव पिकनिक स्पटसिम आरो लोगोसे मोनसेया चौकी स' बे जायगानिफ्राय गासै 12 किल'मिटारनि गेजेराव बेसिम जों सफैनो हायो स' नोंथांमोननो जों माखासे नुथायखौ दिन्थिनो लादों नोंथांमोन नायनानै लादो नैबे बे भुटान चौकीनि समायना नुथाया नैबे समाव बेखौ गोबाङानो चौकी लोगोसे भुटान चौकीबो बुङो स' बेनो नोंथांमोन मा एसे समायना मिथिंगायारि समायना नुथाय गोसोखौ जोबोर बोनो हादों थारैनो नैबे समाव आं जा जायगायाव दङ बेयो मिथिंगायारि नुथाय लोगोसे बे भुटान हादोरनिफ्राय स्राय दैनि बोहैनाय सोदोबा थारैनो मिथिंगायारि सोदोबखौ जोबोर गोसोखौ बोहोनो हादों स' नोंथांमोनाबो फैयोब्ला बे पिकनिक स्पटसिम फैनो हागोन बियो जोबोर मिथिंगायारि समायना नुथाय लोगोसे बेनि साखाथियावनो आरोबाव दारागाव पिकनिक स्पट दंबोयो बेबो खम समनि गेजेरावनो मिथिंगायारि समायना नुथायजों गोसोखौ बोहोनो हादों लोगोसे गावनि समायना नुथायखौ दिन्थिनानै गासै नायगिरि बिथांमोननि गोसोखौ बोहोनो हादों स' बेफोरो जोंनि बड'लेण्ड हालामनि बिटिसि हालामनि मोनफा मोनफा समायना मिथिंगायारि सम्पद स' थाबैनो बड'लेण्ड रायजोआ जाफुंनांगौ लोगोसे
नैबेबायदि समायना नुथायफोरखौ जों सारा बुहुमनाङाव बर' रायजोखौ लानानै जोङो बे समायना नुथायफोरखौ दिन्थिफुङो। नोंथांमोना नुगासिनो दं बे समायना नुथायखौ, बेयो भुटान सकिनि। लोगोसे नैबे समाव भुटान हादोरनिफ्राय दै बाज्रुमबोनाया बे समायना नुथायखौ थारैनो गोसोखौ बोनो हादों। स' बिउटिफुल समायना नुथाय, मिथिंगायारि नुथाय बेयो। नोंथांमोना बे जायगासिम बेरायफैनो हागोन। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. Through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. See the horizon, turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them. So गासै नायगिरि लोगो नोंथांमोना नुगासिनो दङ नैबे सकिनि जोबथा बिजौसिम फैबाय आङो। बेनिफ्राय साहाथिंजाय गासै भुटान हादोरनि मानास हाग्रामानि जा हाजो बाहागो दङ, हाग्रामा बाहागो दं, बे भुटान हाजोनि जासिगोन। लोगोसे बेवहायबो नैबे समाव सकिनि हाजोआव आङो गुफुर अन्थाइखौ नुनो मोन्दों, जायखौ बगामाटियाव जों मोनो होननानै गोबाङानो बुंदोंमोन, गुफुर हा होननानै। नाथाय नैबे समाव बे भुटान सकिनि जोबथा बिजौ सिमायाव नैबेबायदि हाजोआव आङो गुफुर अन्थाइखौ नुनो मोन्दों। थारैनो जानो हागौ गोबां जायगाफ्राव बेबायदिनो गोबां मिथिंगायारि सम्पदफ्रा दङ, जायखौ जोङो एक्सप्लर बा नागिरजोबना मोननाय जायाखै। नाथाय नोंथांमोननो दिनै बे भुटान सकिनि बिजौ बाहागोआवबो जे गुफुर हाखौ मोननाय जायो, बेनि थार फोरमानखौ दिन्थिदों। बे उनथिंजाय नुहुरनाय गोजौ हाजो बाहागोआव गासै गुफुर हाजों बुंफबनाय, जायनि थाखाय जानो हागौ मोनसे समाव बे जायगासिमबो जेब्ला गोबां रिसार्च स्कलार पार्सनफ्रा फैगोन, जानो हागौ सकियाबो मिथिंगायारि सम्पदजों बुंफबनाय। लोगोसे जोंनि बिटिएडि एरियाआव जा मानास हाग्रामा गोलैदों, बेनि गासै गुवार एरियाफ्रावनो मोनसे नङा मोनसे मिथिंगायारि सम्पदजों बुंफबनाय। लोगो नोंथांमोना नुनो मोनबाय दिनै सकि पिकनिक स्पटनि गासै नुथायखौ। बे बाक्सा जिल्लायाव गोग्लैयो, लोगोसे बे मानास सकि इक' टुरिजिम ससाइटिनि बेन्दोङाव। बे मेन जा चेक पइन्ट दङ, बेनिफ्राय गासै 5 किल'मिटार जानथायाव नोंथांमोना बेसिम सफैनो हायो। स' बगामाथि पिकनिक स्पट बायदिनो बेवहायबो जोंनि बर'नि आगोमा धोरोम बायदिनि नुथायखौ बेवहाय दिन्थिफुंनांगौ। लोगोसे बगामाथियाव बावैसो सिगाङाव जोंनि बाथौ धोरोमारि गंसे थानसालिखौ गायसनबाय, बेयो मागो दानावनो बेखेव जासिगोन। लोगोसे बे जायगायावबो गोबां बेबायदि थानसालि मन्दिरफोरखौ गायसननांगौ, लोगोसे
फिसायैबाबो पार्क सिस्टेम फेसिलिटिखौ खालामनांगौ जाहाथे बेवहाय गासै पिकनिक जागिरि बिथांमोना दावबायफैनो हायो लोगोसे बेवहाय नुनो मोन्दों जोंनि उन्दै उन्दै जाखांबोफुनाय जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्लासाफ्रा बे जायगायाव गोबां पिकनिक स्पटफोराव जौ जुवाजों गोदोनायखौ नुनो मोन्दों थ' बियो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोर मोनसे गाज्रि बारहावा स' बेफोरबायदि पिकनिक स्पटफ्राव फैनानै सेफटि गैयालासे माने हौवासा हिन्जावसा सिन गैयालासे लोंनानै गावखौनो नुथाय थासारिफोरखौ गाज्रि खालामदों स' बेफोर बिथिङाव जाहाथे नोंथांमोना गोसो बोयो मानो होनब्ला नोंथांनि बा नोंथांमोननि फिउचारानो जोंनि बर' हारिनि फिउचार जागोन मानो होनब्ला नोंथांमोना उन्दै उन्दै गथ'साफ्रा दिनै कलेज लेभेल हायार सेकेन्डारि लेभेल बायदियाव फरायनानै फैबाय थानाय बर' रायजो जा आगोमा जोंनि बड'लेण्ड जागोन बेखौ सामलायनो नांगोन स' दिनै बगामाथि पिकनिक स्पटजों लोगोसे बेवहाय सकियावबो बे पिकनिक स्पटआव गुफुर हाखौ मोननाय जायो बेखौ नोंथांमोननो दिन्थिबाय स' थारैनो बियो मिथिंगायारि समायना नुथाय स' दिनै सकिनि सायाव लानाय बे ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो लाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन लोगोसे लाइक खालामगोन शेयार खालामगोन लोगोसे बेबायदि इन्टारेस्टिं माखासे जायगा दावबायनाय मोगामोगि भिडिअफोरखौ नायनो थाखाय महिलारि वाइड एंगल चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेसनखौ अन खालामनानै ला अब्लानो नोंथांमोना आं आपल'ड खालामोब्लानो गासै भिडिअफोरखौ मिस खालामाजासे नुनो मोनगोन स' दिनै बे बाक्सा जिल्लानि सकि पिकनिक स्पटआव लानाय बे ब्लग भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै